गोदाना गोजामखौ गोजामा गोदानखौ ज' फोरोंलायोबा जोंनि हारिमुवा जोबोद गोजौ दावगालांगोन जों बेखौ आसा खालामो। जोङो दिनै फैनानै थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव आगान होफैबाय। बे ओनसोलाव थामथि रंजालि बैसागु खुंफुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे ओनसोलनि सुबुंफ्रा हारिमुजों गोरोबनानै थानाय। जोङो बे ओनसोलखौ सायख'नानै लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा मोनसे बिसा हिसाबै जोंहा मोनसे हारिमुखौ गोजौआव दैखोलांनायनि मोनसे बिबान दङ, जायनि थाखाय जोङो बैसागु फोरबोखौ जोङो सिनेमाफ्राव गाजा गोमजा दिन्थिनो हायाबाबो जोंहा हारिमुनि फारसे बिबान दं हिसाबै जोङो बोसोराव बैसागु फोरबोखौ फालिनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। मानो होननानै बुङोबा बैसागुआ जाहैबाय जोंनि संस्कार। बैसागुआ जोंनो संस्कृति फोरोङो। मानो होननानै बुङोब्ला गोदोनिफ्रायनो बैसागुआ सोलिबोबाय थादों, जेराव जोङो बैसागु होननानै बुङोब्ला हारिमुबो हाबनानै थायो। खारन जोङो बैसागु बोथोरावसो जोंनि गाननाय जोमनायखौ, जोंनि दामनाय देनायखौ जों दिन्थिफुंनो हायो। आरो जोङो बैसागु बोथोरावनो मा होनो मोसौ थुखैनाय, बा बैसागु बोथोरावनो दावा बिबार, खाथ्रि बिबार, गोखा गोखै जानाय, मोसा थुखैनाय, बेफोर गासिबो जोंनि हारिमुनि मोनसे बाहागो। अब्ला बैसागुआ ओरैबायदि मोनसे गोथार फोरबो, जाय फोरबोआ जोंखौ हारिखौ सिबिनो थाखाय, हारिखौ दिन्थिफुंनो थाखाय, हारिखौ लाखिनो थाखाय इयुन जेनेरेसनखौ फोरोङो। बेखायनो आं बुंदों हारिमुवा मोनसे संस्कार फोरोङो जोंखौ, जाय संस्कारखौ जोङो आबै आबौनिफ्राय, आजै आजौनिफ्राय सोलोंबोदों। आरो बे संस्कारखौ जोङो उन जोलैखौ फोरोंलांनांगोन। संस्कारखौ बोरै फोरोङो होननानै बुङोब्ला जोङो बैसागु बोथोराव जोङो गिदिर उन्दै मान होलायो, जायखौ जोङो नैबे दानि जोबोद माने कम्पिटिटिभ समाव जोङो गिदिर उन्दै सनमान होलायनो रोङै जालांदों। जोङो नैबे बैसागु बोथोरावनो बे गिदिर उन्दै मान होलायनाय मोनसे हाबाफारि लायो, जेराव गथ'फ्रा गिदिरफोरखौ सनमान होनो सोलोङो। आरो लोगोसे गिदिर गोलावफोरनिफ्रायनो जोङो बोसोन लायो, जाय बोसोनखौ जोङो मोननो थाङा। दिनैनि दिनाव गथ' गथाय बिमा बिफाफ्रा गावजों गाव गोजान गोजान जालायबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै गथ'फोरखौ जोङो गोजानाव फरायनो दोनो, जायनि थाखाय जों बिमा बिफाजों खाथियाव सोमोन्दो गैयै जालाङो। जायनि थाखाय बिमा बिफाफ्रा मोजाङै संस्कारफोरखौ होनो हायै जायो, मोजां बोसोनफोरखौ होनो हायै जायो। बेखायनो बैसागु बोथोराव जों बयबो ज' गिदिर गोलाव ज' जानानै जोङो उन्दैफोरखौ बोसोन होयो। जाय बोसोनजों जोंनि उन्दैफ्रा जुदि दावगालाङोबा जोबोद माने मोनसे मोजां समाज जागोन होननानै जों सानो। बेखायनो जों बे बैसागु फोरबोखौ खुंबाय थायो। जोङो दिनै जोंनि मानगोनां प्रकाश बसुमतारी सारखौ जों लिंहरदों। बिथाङा फैगोन होननानै बुंदों। आरो जोङो गोबां सारमोनखौ लिंदोंमोन, सुरेश सारमोनखौ लिंदोंमोन। बिथांमोना माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोना दिनै नुजाफैनो हायाखै। नोंथाङा दहायनो मोनसे खोथाखौ बुंदों, जोङो बैसागु फोरबोखौ खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो संस्कार फोरोंलांनो नागिरदों, जेराव जोङो गोदान गोजाम ज' जानानै जायखौनाखि गोदाना रोङा जों बेखौ गोजामनिफ्राय सोलोंनानै लानो खाबु मोननायनि थाखाय। आरो जौगाफु समाजाव टेक्न'लजिया जोबोर गोजौ जालांनाय हिसाबै गोदान महरगिरिफ्राबो गोजाम महरगिरिफोरखौ गोबां फोरोंनो हायो। जाय टेक्न'लजिखौ गोदो गोजाम महरगिरिफ्रा रोङामोन, बेखौ सोलोंनानै लानो हायो। बेखायनो जोङो बुंदों जे नैबे बैसागु बोथोराव जोङो ज' जालायनानै गोदाना गोजामखौ, गोजामा गोदानखौ ज' फोरोंलायोबा जोंनि हारिमुवा जोबोद गोजौ दावगालांगोन, जों बेखौ आसा खालामो।